फुङावनो दिनै बालिना मोनबाय जाहा बारनाखौनो ना मोनदोंमोन लोगोफोर नै नाखौ एवना दं आरो दा पास्ता बालिना मोनदोंमोन माने ना लोगोफोर बेखौनो एवना दं 7 जन रानबाय माने पास्ता बालिनाखौ मुदि माने ना मुलादों आलु दाउ जागोन जाहा दिनै मुला आलु हाबाय आं दानिया संदोनि जाहा डाक्टरखाना थांनांसिगोनलै आंनि नानिनि आखाया बोदोनै बिनि आबाखौ लिंना थांनि जाहा लोगोफोर डाक्टरखाना थांनांसिगोन जे जाहा आखाया बुबाय जाहानि दाबादोनो डाक्टरखाना थांखानांगौना डाक्टरखाना थांनांगौ बिनि आबाखौ लिंना थांनि जाहा आखाइ बुनायखौ दुखायो नामा नै आखाइखौ खादो माने थै खदना दो एम्बुलेन्स लिंनांसिगौ जाहा दाबा दांदोंमोन माने ना आखाया बोदोबा बेखिनि एसे थै खदनायखिनि गिनादो माने आंनि गथ'आ लिंनो आंनि डाक्टरखाना थांदोनि जाहा नायबारि मुलि लाना थांगोन न गाबाङानो बुदो जाहानि बेखर बागान जोब्बाय रे जि मोजां जादों माने बेखरा हाखार दङ ना टागारा गेसें ना बेरि जाबाय माखासे फानबायबो माने गेसें जाबाय माने बेखौ गुदि दिननो थाखाय दिनो जाहा बिबार खजोबना दे आरो खाननैसोब्ला खजोबसिगोन बे बिबार बै बेखरखौ सुखा गानानै खांबाय नारिया बाय साबायना हामबाय आरो दं आयु ला डाक्टरखाना थांनांसिगोन नामा जाहा हा इसिमाव बाहां नामाय जेननाय दखलाय अन्नि बिलान्जाया पै